मानसिखौ हमबाय जेलाव सोबनानै दोननो हागौमोन ना मानो गावथारहैखो मानो बुथारहैखो मानोथो आयेनजों खादों जेल दङ होननानै दोनमोन ना गोथाङै मानो गावथारनांगौ न'आवसो हमना लाबोदों इयो गसोआवबो हमाखै इन्जुर बिसिना लाबोदों दुवार जोसिना लाबोदों बिसिनि न्याय नांगौ आंनो। जोंनि बर'फोरा गुबुन हारिजों बुथारजानाय आसाम पुलिसजों इनकाउन्टार खालामजानाय आरो जोंनि ट्राइबेल मानसि जुनमनि राभा बिथांनि न्यायखौबो दासिमबो मोनाखै। थांनाय साननैसो सान सिगां आसाम पुलिसनि गुलिजों नंखाय इनकाउन्टार खालामजानाय नबेस्वर बसुमतारी जायबा नबेस्वर बसुमतारी बिथाङा गान्दा बुथारनाय दायाव नंखाय इनकाउन्टार खालामजादोंमोन। दा बेनि सायावनो बिथांमोननि न'खरा थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय पुलिस बादियाव गसर सुनबाय। नाथाय गसर सुननानै बे पुलिसफोरा गावसिनि खामानिखौ मावगोन ना मावा बेखौ उननि समावसो मिथिगोन आरो जोंहा बिजिरगिरिया माबायदि खामानि मावगोन बा बिजिरसालिया माबायदि खामानि मावगोन बेखौबो उननि समावसो मिथिगोन। बेबायदिनो गोबां जाथाय जालांबाय जंसार आरो जनकनिफ्राय लानानै दम्बेस्वरनिफ्राय लानानै गोबां जालांबाय। नैबे जुनमनि राभा दासिमबो न्याय मोनासै। जुनमनि राभाया जोंनि बे ट्राइबेलखाय न्याय मोनासै नामा? बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि। जायफोरा न'आव जाजादों बिथांमोनासो बुजियो, जायफोरा न'आव जाजायाखै जेब्ला जागोन अब्लासो बुजिगोन। दा बेनिखायनो जों गासिबो सांग्रां जानांगोन, बिथांमोनजों जों मदद होनांगोन, बयजोंबो जों मदद होनांगोन। गोबां दुखुनांथाव जाथायफोर जागासिनो दङ। फारसेथिं गुबुन हारिजों बुथारजानाय, फारसेथिं आसाम पुलिसजों इनकाउन्टार खालामजानाय आरो फारसेथिं मानसिखौ सिनायालासिनो गावथारनाय आरो फारसेथिं पुलिस एसआइब्लाबो बुथारजानाय आरो न्याय मोना। बेबायदिनो गोबां जाथायफोर जागासिनो दङ। जोंनि बे आसामाव ट्राइबेलफोरा रैखाथि गैयाखौनो होनजायो। जोंहा नबेस्वर बसुमतारी बिथांनि अनजालि बिसिया मा बुंखो लोगोसे बनस'निफ्राय मा बुंखो बेखौ खोनासंदो। गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरो गोबां साननो गोनां बाथ्रा। न'निफ्रायसो लांदोंनो। मानसिखौ हमबाय जेलाव सोबनानै दोननो हागौमोन ना मानो गावथारहैखो मानो बुथारहैखो मानोथो आयेनजों खादों जेल दङ होननानै दोनमोन ना गोथाङै मानो गावथारनांगौ न'आवसो हमना लाबोदों इयो गसोआवबो हमाखै इन्जुर बिसिना लाबोदों दुवार जोसिना लाबोदों बिसिनि न्याय नांगौ आंनो। बिसोरखौ जेरैबाबो आखाल मोनसे खालामनांगौ आरो आंनि फिसाफोर दङ नै सानै मानि आं माजों खांलांगोन बिसोरखौलाय माजों फेदेरगोन आंनो रेहाय नांगौ बेखौ। सोर लांनांगौ एसएसपि आरो पुलिसफोर आरो रेन्जार बिसोर दा मा लुबैदों? आंनो न्याय नांगौ बिसोरखौ। जेल दंमोन दा जोबनानै दोननो दाया मावबाय जेला मानो जेलाव जोबाखै मानो जेल लादों दा आंनो नांगौ बेखौनो। आदसा जों दिनै बे आमगुरि थानायाव बेक्तिखौ लानानै नबेस्वर बसुमतारीनि अनजालि बिसि मा नाममोनलाय रहिला नार्जारिखौ लानानै जों दिनै एफआइआर होफैदों। बे बिथांनि हासबेन्डखौ जुदि फेक इनकाउन्टार खालामदों, बे नंखाय दाय साजायनानै फेक इनकाउन्टार खालामदों, बेनि थाखाय जों आमगुरि थानायाव एफआइआर होफैदों। जाय बेबायदि गले गले जोंनि गेजेराव जाबाय थागासिनो दङ। मानसिफोरखौ हमना लाङो आरो बेबायदिनो पुलिसफ्रा बा नोङो माबा मोनसे डिपार्टमेन्टफ्रा फेक इनकाउन्टार खालामबाय थायो। जाहाथे बेबायदि इयुनाव बेबायदि जाया बेनि थाखाय जों बे जास्टिसखौ बिजिरनानै बेखौ हास्थायनानै जों दिनै पुलिस थानायाव जोङो दिनै आमगुरि पुलिस थानायाव जों एफआइआरखौ होफैदों। बिथांखौ सासे फलान होननानैबो फोरमान होनो नागिरदों पुलिस प्रसासना। दा बे हिसाबै बिथांखौ माबायदि साजा होनांगौमोन सानदों? दा बिथाङा जे फलान नंगौना नङा, दा फलाना बिजिरनाया कर्टनिसो खामानि। बिथांमोना नुदोंबा मोनदोंब्ला बिथांमोना हमनायनि दायित्व दङ। सोरबा सासेखौ केपिटेल पानिशमेन्ट होनायनि दाय गैया, रावहाबो मोन्थाय गैया, सोरनिबा सासे जिउखौ फोजोबनायनि रावहाबो मोन्थाय गैया। बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ सांग्रां जायो आरो बिथांमोना जुदि सोरखौबा जुदि हमना लाङोब्ला बा डिपार्टमेन्टआ जुदि हमना लाङोब्ला न'खरनिफ्राय जुदि हमना लाङोब्ला बिथांमोननो मोनसे नटिस होनांगौ। बे एरेस्ट वारेन्टफोर देखायनांगौ बेक्तिनो। एरेस्ट वारेन्ट देखायखांनायनि उनावसो बेक्तिखौ हमनो मोनो। हमखांनायनि उनावबो नोङो न'खरनि मानसिनो मोनसे मेम' होबोनांगौ जे नोंथांमोननि न'खरनि नैबे मानसिखौ हमना लांनाय जाबाय। लांनायनि बे मेम'जों बिनि उनावहायसो बिथांमोना बे मानसिखौ हमना लाबोनो मोनगोन। जुदि न'खरनि मानसि गैयाब्ला हमनो मोनोब्ला सोरबा गावबुरा सोरबा गामिनि मानसि बिथांमोना खोन्थाबोनांगौ बे उमुक मानसिखौ जों उमुक थानायाव जों हमना लांबाय बिदि होननानै बिथांमोना होनांगौ। बेनि उनाव उइदिन 24 आवार्सनि गेजेराव बिथांमोना
कर्टआव प्रडिउस खालामनांगौ कर्ट प्रडिउस खालामखांनायनि उनावबो बिथांमोना मोन्थाइ दङ जे सासे एडभकेट बा उकिलखौ बिथांमोना हमनो मोननायनि मोन्थाइ दङ बेखिनि नलेजखौ जोङो मानसिफ्रा मोनथियो बिथांमोना जोंखौ गोसो बायदि खालामो बेखायनो आङो खावलायगोन साफ्रोमबो जाहाथे बिथां नबेस्वर बसुमतारी बिदि जाया बा बिसोरनि न'खरनि बायदि जाहाथे रावबो आन्दाया बेखौ आं खावलायगोन बिथांनि दाय दंना गैया बेखौ सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया बिजिरनायनि मोन्थाइ गैया सोरबा पुलिस डिपार्टमेन्टआवबो बिजिरनायनि मोन्थाइ गैया बिथांमोना जास्ट मानसिखौ हमनांगौ इनभेस्टिगेसन खालामनांगौ आरो कर्टआसो बेखौ बिजिरगोन बिथांनि दाया बेसेबां सैथो बेसेबां नंगौना नङा बिथां कर्टआसो डिसाइड खालामगोन बिनावहाय मा पानिशमेन्ट होनांगौ होनाङा बेखौ कर्टआसो डिसाइड खालामगोन दा कर्टनि सिगां बिथांमोना जुदि केपिटेल पानिशमेन्ट होयोब्ला जों बाहाय जोंनि मोन्थाइखौ बिसोर बुथारगासिनो दङ जोंनि स्वाधीनता जोंनि इन्डिपेन्डेन्ट थांना थानायनि मोन्थाइ बिथांमोना बेखौ बुथारगासिनो दङ बेखायनो आं साफ्रोमबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि हाबाखौ मावनो नाङा आरो जोंखौ थांनानै थानो होथों बिथांनि न'खराव बिसि आरो सानै गथ'फोर थालांबाय दा सरकारखौ मा राहा लाजानो लुबैयो जोङो रायजो राजा जानानै बा सुबुंफ्रा बेखौनो लुबैगोन बिथांमोननि जिहेतु बिथाङानो नबेस्वर बसुमतारियानो जाय जिउ खुंनायनि राहाखौ लायोमोन दा बिथांनि थैखांनायनि उनावहाय बिथांमोननि न'खरा जोबोद गोदाव सोराव जाना दङ बेखायनो खावलायगोन बियो सरकारनिफ्राय जिखिनि ST and SC एक्टनि मदै बे केसा रेजिस्टार जानांगौ आरो बिनि आयेन मथे बिथांमोना बिजिर जानांगौ आरो जिखिनि कम्पेनसेसन मोननांगौ सरकारनिफ्राय बिथांमोननो फरायनायनि सोमोन्दै बा थानायनि सोमोन्दै बा जिउ राहा खुंनायनि सोमोन्दै बिथांनो जिखिनि कम्पेनसेसन होनांगौ सरकारनिफ्राय बिथांमोना गोख्रै होयोबा जोबोद मोजां आरो बेखौ थाबैनो होनांगौ